लोगोफोर ओमफ्राय दंफैयो आं नैबावनो सेराव फिसालाखौ नेगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम फिसाला देरसिनानै एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो खुलुमबाय बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एसे मोजां मोनगोन आरो जों अनसायखौ नेफैदों अनसाय ओमफ्राय नै अनसाय आयु गुड मर्निं लोगोफोर नै आं फिसालाखौ एसे बेरायहोदों लोगोफोर फुंनि नै दालाङाव ओरैबो दै दं ओरैबो दै दं लोगोफोर आरो ओरैबो दं दा अनसाय दे बाबा आरो ओरैबो दं ओरैजाय मेलनजों थांग्रा लामा ओमफ्राय ओरैजाय नै ओरैजाय अबाव थाङो बाबा बहा थाङो नों बाबा बेरायदों जाबा दा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नायनानै लाइक आरो कमेन्ट आरो साबसक्राइब खालामलाबानो जाबाय जाहाथे गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोननि हमो थानाय बायदि दा सिथाव दावगैलांबायलै औ दादा आनसुला फैबाय हनै दादा आनसुला फैबाय बैलाय हनै नाहरसाय जाबा नाहरसाय नाहरलाय दादा आनसुला ओइलाय खारबोबाय हनै नाहरलाय हनै दादाखौ नाहरलाय मा होनहरदो दे ओइलाय फैबाय दा दादा फैबाय दा नै फैबाय लोगोफोर बिदाया फैबाय बिदा बेयो अनसुला अनसायनि बिदा नाङाखैलै अखा खोमलै अखा हासिगोनलै लोगोफोर अखा खोमसि जाजोब्बाय अनसाय फैदो मा फैदा बाबा फै फैदा बाबु फैदा apa फै दे 1 2 1 2 1 2 दे 1 1 1 दे बाथौ दे 2 ya 2 uch deh what deh 1 2 3 dishle barnaksै बिदाया बोखांलाय बिदाया बोखांलाय ओरै एसे दे आबा दे बेरायदो दे फैदा बाबा fैदा papa babu Oncay apa abu Oncay